Sindang, malu mau na mau aja Ibu mau, nasi nalai. Register जाबाय ब्लगाव. आरो बे मोनसे दानिया बे मेम्बारफ्रा बिसोर जि दायोना दे? दायो। हा? दानो हागोन ना हाया? मेसिनखौ रोंगोन ना? जाकार्टखौ? सोलोंबा रोंगोन। आरो मा सोरबा अमा फियो दा मोनथाम सेल्फ हेल्प ग्रुपआ सोर मा खालामदों नोंसोर मा खालामदों जि दानो ना अमा फिनो ना दाउ फिनो अमा फिनो नोंसोर थांदों होनबा बिहुं लिरनानै ला सोरबा सासे लिरनानै ला मा नाम नोंसिना सांग्रां ग्रुपआ अमा फिगोन ब्लगा मा गोलैयो सेगुरि ब्लग सांग्रां ग्रुपआ अमा फिगोन नोंसोर मा खालामगोन अमा बिसोरनिखौ बुंनायखाय बुंनो नाङा नोंसोर बुं मेसिन मोनगोन जानोसै बिदि दानाय मोनसे जौगाखौ ओमफ्राय नोंसिनिया ना दाउ फिनाय दाउ बिदै बानायनाय दाउ फिसा दाउ हांसो अमा बेमारखौ नायगोन भेटेनारि डाक्टारा नायगोन जेबो सिन्था खालामनाङा दाउ मोनसे दाउ फिगोन बिबारनि गासिबो बे क'क्राझार ब्लगाव बेवहाय लिडारनि मुंखौ लिरनानै फन नाम्बारखौ होनानै हो सारनो दे ओमफ्राय गाबोनो भिडिअ'आ फैनानै नोंसोरजों रायज्लायफैनांगौ दे आरो अमा फिसिग्रानो अमाखौ नोंसोरनि 10 जन मेम्बारा जुदि न' फिसियोबा 12 जन न' फिसियोबा बिनि थाखायबो होनो हायो आरो 6 फिसियोबा बबेबा मोनसे जायगायाव जुदि 6 फिसिनो सानोब्ला अब्लानिया बेवहायबो बानायना होनो हायो बिदि सिगाङावनो ट्रेनिं होग्रोगोन जि दानायखौबो ट्रेनिं होगोन आरो माबाखौबो दाउखौबो दै भिडिअ'आ फैना रायज्लायगोन आरो बेनिफ्राय स्टार्ट जागोन होमबा आइजोफोरनिया जोब्बाय दानिया हौवाफोरनिया बुंदो हौवाफ्रा मा मावो दा मावा आदा मा मावा दा आबाद मा आबाद मावो नोङो र' मा फाथो दस्रा फाथो बेसे मोनो बोसोराव नोङो मा होनदों नङा जाबाय माइ बेसे मोनो नोङो बोसोराव आं हाया खै बिगा दं आंना 1.5 बिगाल' हा 1.5 बिगा आं मालाय आदि लायो बेसे लायो आदि माहाजोनफ्रा आंनि चेयारमेन मेनखौ फैयो नङा गासै 10 बिगा लायो होनदों खोथाखौ मा बुजायखौलाय माबा 20 बिगा एखमबा 5 बिगा गाहाम गायो आं नोंहा मोसौ दंना गैया मोसौ दङ हालिसे ट्रेक्टर होयो नोंहा गावनि हाया 1.5 बिगा आरो 1.5 बिगा माबा हाया नोंहा दं आरोखि मालायनि हाया मालाय हा नङा बे गोरान हाया नोंनिया गावनिनो बेसे दङ 10-12 गोरान हानोखा बेयाव जेबो जाया आं बेहाय आबाद मावो मा आबाद मावो आंना दा दंफाङानो नोगोदसो दंफां दं आरोखि ओमफ्राय आं दंफांनि दा मा दंफां सिसु गाम्बारि जिया गासिबो आबाद दंजोबो आंनाव ओमफ्राय आङो दा नोंनो मा नांगौ हा मा नांगौ नोंनो आबाद मावनायाव मा नांगौ नोंनो आबाद मावनायाव नोंथ' आबाद मावो नालाय दा नोंनि आबाद मावनायाव आं नोंखौ मा मदद खालामनांगौ आंनो आबादारिखौनो नांगौ आबादारि आबादाव नोंनो आबाद मावनो थाखाय नोंनो मा नांगौ होनदों ट्रेक्टर नांगौ माबा नांगौ मा नांगौ नोंनो आंनो ट्रेक्टरबो नांगौ
गोबावबो जाला आंसो बुंदों ना नोंसो बुंनांगौ आंसो बुंदो आंनो ट्रेक्टरबो नांगौ आरो मा नांगौ ट्रेक्टर नांगौ आंनो माने हौवाफोरनि कमिटि गैया होमबा गावबुरा हौवाफोरनाथ' कमिटि आलदा आलदा गैया गामियाव बेसे न'खर दङ 53 नगर दं नेपालिबो दं एसे नेपालि 53 घराव न'खरनिबो साबेसे मानसि दङ लिर सोर बेसे फरायनाय सोरहा बेसे हा दङ गासिबो रेडि खालामजोब दै बिनि उनाव आइजोफोरनियाथ' जोब्बाय हौवाफोरजों जों रायलायगोन दे आदा आচ্ছা आङो बारा गोलाव जेबो बुंनो सानाखिसै बिसारि बरिया नोंनियालाय आदानि माने सार आं बिराद गोरिब साइकेल दाबो मावो दखाना दंना गैया दखाना दङ दा बेलासि खुलियो गैया फुङाव फैजाबाय बेलासियावसो साहा दखान मा दखान जादों नालाय बेलासियाव गैया माने 3 मासाव हाबबाय आरो माने फार्स्ट बायनो फैसानो बेसे फैयो नोंनिया जायो बिदिनो सावथाल सुथाल गोरिब मानसिफोर बानाय बेसेबां ओंखाम जायो उन्दै माल गैया नालाय फैसा माल थाबाथ' जायो बेसे जायो जागौ अनुमानखौ रोङा नामा हाजिरा थायो औ माने माला बिराद नांगौ साइकेल मेकानिक बाहायनो नुबाय नोंनि प्लास्टिकजों नोङो थायो बेयाव प्लास्टिक लांलाय लाबोलाय रिक्साजों लांलाय लाबोलाय रिक्साया नोंनि औ बाहायनो दोनो बे गामियावनो गावनि रिक्साखौ खुनुरुखुम सेकेन्ड हेन्ड बायबाय बरिया बेजों लाङो बेवहाय दखान बानायनो नामा हा दङ बै दखान बानायो बाजाराव बेयाव हा दङ हा गैया आंना बै बाथौ बारिनिसो न' बे दखान बानायनो हा दङ बे जायगा दङ औ आं बानायखानायसो माने लामा जिङाव बानायना लादों आरो नङा थुमबो लांलाय लाबोलाय खालामो रिक्साजों बेवहाय थिंनि बानायना होनांगोन नामा होनदों थिंनि बानायबाथ' जायगा दङ बेयाव जायगा दं नोंनि साइकेल दखानखौ बानायना होगोन हा साइकेल दखानखौ बानायनानै नोङो नोंनि मा माल बायनांगोन नों लिस्टखौ खालामनानै होदो दै जिखुनु जाया सार फैसाखौ माबाबानो आं बायना लाबोगोन नङा फैसा नङा माल होदो दखानखौ बानायना होगोन दे जोंनि गामिया गासिबो गोरिब दा बेनिफ्राय हाया फाट्टा दंजोबोबा गासिबो खासा दंजोबो खालि गायग्राल' फाट्टा ओमफ्राय दाखालि थांदोंमोन टिभिखौ राज मण्डला अर्डार होआ होआ लाखिया खाजोनाखौ बेलेग मण्डलनि खाजोनाखौ हाफात्तानि टिभि खाजोनायाव लाखिया क'क्राझार टाउननि सार्कोल अफिसारखौ फैनो होगोन नोंसिनि गामियाव दै सार्कोल अफिसार फैबा नोंसोर रायज्लायबानो दे होमबा बयबो मोजाङै थादो लोगो मोननानै मोजां मोनबाय उनाव फैफिनगोन दे मोजाङै रायज्लायनो फैगोन गावबुराया जेला लिस्टखौ साबमिट खालामगोन अब्लानो बेवहाय फैफिनगोन होननानै मोजां रायज्लायगोन बै न'आनो जासिगोन बेयावनो बानायबानो जाबाय खालि नोंसोर मा खालामनो बेखौल' थिग खालाम रेजिस्ट्रेसनखौ नोंसोर खालाम बेयाव क्लाब न'आ जेला जागोन अब्लानो आं टिभिबो बायना होगोन बेयाव मोनसे गिदिर टिभि मेम्बारानो होन चेयारमेनानो होन आं बिनि न'आ हायार जायाखै नामा बिराद मोनाखै मोननाया सार मोनाखै आइडि नाम्बार गैया आइडि नाम्बार माबा आइअएस सिगां गंसे मोननाय दं आरो माने माबानि समाव बे समावथ' गाव पन्सायत समाव ओमफ्राय फायखारि मावनानै जायो खुस्रा फायखारि खालामनानै जायो बे खुस्रा जागोन दे आं गावबुराखौ लिंनानै रायज्लायगोन लिस्ट खालामग्रोथों दे जाबाय होनबा दे मा बुंनो Nua grupni langoi, si abuyau. ओइ थांनि जाबायनो खाथियाव फैनो रायलायबाय माथोसै दा बोरमाखौ लानाय दाउबो लानाय बोरमाखौ जायगा नागिर
네.